नोंथांमोनाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुखाबाय मा भिडिअ ओमफ्राय गासै भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो बांसिनानो फेसबुकावहाय नुदों एसे दावराव जाबाय दङ आरोना माने बे भिडिअआहाय थ' मोनसे स्क्रिनाव दिन्थिनि आं नोंथांमोननो माने बे टाइम्स नाव बड'लेण्ड बे निउसआ माने माबा होखो नोंथांमोना नायना लानो हागोन आं स्क्रिनाव होना दोनै नोंथांमोना नुखादो जानांगौ साइडआवहाय आं स्क्रिनाव होना होदो थ' बे दासान्दि एसे शेयार खालामनाय नुदों आरोना गुबुना नुदों नुवाखै मिन्थिया आं माने नोंथांमोननो आं स्क्रिनशट होनानै नोंथांमोननो दिन्थिखाबाय स्क्रिनावहाय माने बेखौहाय आङो फेसबुकावहाय मोन्दोंमोन आरोना आरो बांसिनानो बेखौ नुदों माने फेसबुकावहाय आरो जायफोरा नुवाखै भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय नोंथांमोना नङाबा जेबो बुजिनाय नङा आरोना भिडिअखौ जोबजासिम नायाबा थ' गासैबो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय माने टाइम्स नाव बड'लेण्ड बे माने मा होदों नोंथांमोनाथ' नुखाबाय स्क्रिनावहाय माने बेफोरबायदिनि निउसनि माने नोंथांमोना खोनासंना लाबानो जाबाय माने मा बुंखो माने मोनसे भिडिअ क्लिप दिन्थिनि नोंथांमोननो बे भिडिअखौ खोनासंना लाबानो जाबाय आरोना थ' बिदिब्ला खोनासंदो जोंना बर'नि रिपर्टारफोरा अभार स्मार्ट आरोना गावबा गावनि आथिंखौनो रुवाजों दानना लाग्रा बायदि गावबा गावनि हारिखौनो माने हारिजों हारि नांलाय खमलाय माने अराय सम गोजोन थासारि गैयि बायदि माने कुट्टिनि रखम जोंनि बड' रादाब बा बड' निउस होननाय बेसादा कुट्टिनि बायदिसो जानानै दं। सोरनि हानजाया सोरखौ सोंखारिगोन सोरनि हानजाया सोरखौ सोंखारिगोन सोर दैदेनगिरि जानो गोनाङा मा बुंगोन सोर दैदेनगिरिया सोरखौ सोंखारिनानै बाथ्रा बुंदों बेफोरबायदिल' आरोना हा हारियाव हारि सोमावसारनाय हारिनि बायदिसिना हारिखौ बोरै डेभेलप खालामनो नाजागोन अराय सम गोजौखौसो नायनांगौ मिथिबायना सोरबाया सोरखौबा सोंखारिदो सोरबाया सोरखौबा सोंखारिदो इन्टारभिउ लाहै स्पिकार हमै बुंहोनानै भाइरेल खालामनानै समाजनि गेजेराव गोजोन थासारि होननायखौनो लाबोनो लुगैया आरोना साननैनि जिबनाव जों नै दिनै दं गाबोन गैया गाबोननो मा जागोन बेफोरखौ जों गावबा गावनि फिउचारखौनो मिथिया गावबा गावनि फैनो गोनां मा जाहैगोन बेफोरखौनो मिथिया अब्ला बे साननैनि जिबनाव जों गोजोन थासारिखौ लुगैया नामा हो खालि मोनसेल' हारियावनो गंसेल' न'खराव बिदा फंबाय बुलाय सोलाय अराय सम सैमा अमा अरलायलायनाय बायदि खालामनो नोंथांमोनाथ' नुखाबायानो माने बे भिडिअखौहाय मा बुंखो आरो खोनाखाबाय आरो जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायाखै फार्स्टनिफ्राय मोजां नायफिन नङाबा जेबो खोनानाय नङा जेबो बुजिनाय नङा नालाय आरो बांसिनानो फेसबुकखौ नुदोंमोन आरो जायफोरा फेसबुकखौ नुवाखै दा बे आंनि इउटुबजों नुबाय आरोना थ' माने मा बुंखो माने बे हिन्जावा माने सिख्लाना हिन्जाव मिन्थिला हिन्जाव बायदि मोनदों आरोना माने फेसबुकखौ नुबाय थायो नालाय थ' माने बे टाइम्स नाव बड'लेण्डआ बे स्क्रिनाव होनाय आङो माने बेखौ होदोंमोन आरोना आं बेखौनो स्क्रिनशट होनानै होबाय माने बेखौनो बुंदो आरोना थ' आरो बांसिनानो बेखौ शेयार खालामनायखौ नुदोंबा मोनथिखादो आरो आं दानि बयसो मोनदों नालाय थ' बेनिखायनो होब्रबबाय आरोना भिडिअखौहाय माने न'आवनो भिडिअ खालामदों माने एसे अखा हाबोदों नालाय दासान्दि एसे गानोबो बोरैबा मोनो हाफोरा बोरैबा लेटे जाना दङ खारा खाथाबनो थ' बेनोमोन आरोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसे जासोरो नर्मेल जाबाय आं न'आवबो गैया नालाय बे साननै जाबाय थ' मोनसे थांसिगोन न'आवहाय बेनोमोन जासोरो नर्मेल गुसुं जाबाय भिडिअआ नर्मेल माने फेसबुकावहाय मोननायखौ होबाय आरोना थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय।